आं दायो दोङो सोलोंथाइ फोथार टंलायावहाय जेराव गाबोननिफ्राय 7 अक्ट'सिमहाय सानथामनि हाबाफारि लानानै 59थि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि थान्दै जख'न्थाया जानो थांगासिनो दङ। बे थान्दै जख'न्थायावनो नैथि साननि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय लोगोसे जा फिरफिला बिरहोगिरि बिथांखौ मार्च पास्ट होनानै मान बावनाय जायो। बे मान बावनो थाखाय एबा मार्च पास्टआव बाहागो लानो थाखाय दिनैनि बे सोलोंथाइ फोथारावहाय जोंनि मावसोमफोरा मार्च पास्टनि थाखाय थाम-थिम जाबाय थादों, सोलोंबाय थादों। दा आंजों दङ बे फोरोंनायनिनो सासे जोंनि इन्सट्राक्टर बिथाङा। आं बिथांनिफ्रायनो सोंगोन गाबोननि 6 अक्ट'नि थाखाय बिथांमोना बेसेबां थाम-थिम जाखो। आं नुनो मोनदों दायो 6 अक्ट'नि थाखाय एबा नैथि साननि जा फिरफिला बिरहोनाय आरो जोंहा आफादगिरिखौ मान बावनाय दङ। बे मार्चआव बाहागो लानानै नोंथाङा फोरोंबाय थादों, बेसेबां थाम-थिम जाखो? दासिमलागै जोङो 100 जौखोन्दोखौनो होनना बुंनो हासिगोन। मानोना दिनै फाइनेल जोङो फिल्ड एडजास्टमेन्ट खालामदों। जि नैथि साननि जि हाबाफारि जिथु जानो गोनां जे 5, 6 आरो 7 जि मिरु एबसुनि जि 58थि बोसोरसालिया थान्दै जख'न्थाय आरो लोगोसे जि 51थि दुलाराय उदालगुरि जिल्ला एबसुनि जि थान्दै जख'न्थाय, बे जथाय जानो थांनाय जि सानथामनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जि नैथि साननि हाबाफारि, गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिलाखौ जोंनि एबसुनि गाहाय आफादगिरि बिथाङा बिरहोगोन। आरो बे बिरहोनायखौ जोङो समायना महर होनो थाखाय जोङो मार्च पास्टनि मोनसे हान्जा जोङो बानायदों। आरो बेखौ जोङो मावसोम हान्जानि सोद्रोमाफोरखौ लानानै गुबैयै जोङो बिसोरखौ थियारि खालामनाय जादों। मावसोम हान्जाफोरनिफ्राय मोन 6 हान्जा जों थियारि खालामदों। मोनसे हौवासा आरो 2 हिन्जावसानि हान्जा जागोन। आरो लोगोसे खाथियावनो थानाय टंला जौमा फरायसालिनि हिन्जावसा हान्जा मोनसे बेयाव बाहागो लागोन। लोगोसे UN एकाडेमिनिफ्राय हौवासा आरो हिन्जावसा 2 हान्जा बाहागो लागोन। गासै मोन 6 हान्जाया बेयाव बाहागो लागोन। आरो जोङो बेखौ बाहागो लाहोनो थाखाय जोङो थांनाय 25 जानुवारिनिफ्रायनो सानसेबो जिरायालाबासिनो जोङो बिथांमोनखौ बोरै खालामनांगौ, मार्च पास्ट बोरै बाहागो लानांगौ, माबायदि आब्रुथिनि गेजेरजों बाहागो लानांगौ, आरो अकल मार्च पास्टल' नङा, जोंहा बायदि हाबाफारिफ्रावबो माबायदि जोङो आब्रुथिखौ जोङो नोजोर होनानै जोङो जोंनि मावसो हान्जाफोरखौ जोङो बाहायगोन। आरो बिसोर माबायदि बे हाबाफारिफ्राव बिथांमोना बाहागो लानांगोन। मानोना जोङो गोबां जायगानिफ्राय खोनादों आलासि लिंनाय, आरो बे आलासिफोरखौ हाबनायनिफ्राय ओंखारलांजासिम जोङो बिथांमोननो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे मेल हिसाबै जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो जोंनि मावसोम हान्जाफोरखौ जों साखा-फारा खालामदों। बिथांमोननो माखासे आब्रुथिजों लोब्बा थानाय आरो खौसेथि जि लोब्बा थानाय बेखौ जोङो फोरोंदों। आरो आं आसा खालामदों बे जिहेथु जोंनि मावसोम हान्जा बिथांमोना बे दायित्वफोरखौ फारि-फारियै मावलांनो हागोन। आरो बिदिनो जोङो जोंनि नैबे सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानानै मोनसे आब्रुथि गोनां मेल जोङो दिन्थिनो हागोन होननानै आं आसा फारिदों। गोजोन्थों। दायो आंजों दङमोन बे मार्च पास्टनिनो फोरोंगिरि बिथां इन्सट्राक्टरा। बिथांमोना थारैनो जानो गोनां बे 5 फेब्रुवारिनिफ्राय 7 फेब्रुवारिसिम जा 59थि बर' फरायसा खौसे आफादनि बोसोरारि जख'न्थाय जागोन, बेयाव बिथांमोना बाहागो लागोन। आरो बोरै बाहागो लागोन, बेसेबां प्लाटुना बाहागो लागोन, बेखौ बिथांमोना सोलोंगासिनो दं आरो नोंथांमोननि सिगाङाव खेंफोरनानै होबाय। सोलोंथाइ फोथार टंलानिफ्राय आं उपेन दैमारि, बड' लाइभ 24।